लोगोफोर आं दा मा खालामनांदों नायलांदोलाय आं अबेयाव थांनांदों लोगोफोर आंजों लोगोसे आं नोंसोरनो मा खालामनो नागिरदों बेखौ एसे दिन्थिलांनोसैलाय आङो। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबो बरायनाय बावहरनाय थाबाय। नै लोगोफोर, आङो दा नारजि खानो नागिरदों आरो नारजि बानायनो नागिरदों आरो फाथो गोखा बिलाइ खानो नागिरदों। सावन मासावनो खाखानांगौ नालाय, भाद्र मासाव खाजायैखाय नै दा सावन मासावनो खानोसै आङो। नै मनाबो लाखाबाय, खानानै फोरानहैनोसै आङो। नायलांदो लोगोफोर, नै खागासिनो लोगोफोर, आं खाग्रोनोसै, खानानै फोराननोसै आरो सान्दुङाव। आयु गोमब्रिबो दङनो फाथो बिफाङाव, गोमब्रि गिदिर, गोमब्रि फिथाइ गेसावलायबावसो एसे गरमखाहाय खाखांबाथाय दुगैनोसै आं। होख्लायबाय नै जासुरिया मोनजाथारगोन नालाय, सान्दुं गोसाबाबो होख्लायबाय नारजि अमा जासुरिया फाथो बिलाइ खानाया होख्लायबाय नै। खागासिनो खानोसै आं लोगोफोर। लोगोफोर, आं दा फाथो बिलाइखौ खावसे खाखांबाय आरो फोरानहैनोसै। बिलाइया लामब' जाबायबो, दिनै बारा बुरजा खाला अयथासार गरम। फोरानहैनोसै आङो दुगैनानै थांसै आरामनो। दा नानिया गाबगोन बांद्राय गोबाव खाबाय थाबा। थांसै आङो खाला। बिदिनो सान्दुं गोसा खालामनो बेसर फोरानबाय, बेसरबो सुदोंमोन थाव बानायनो। फाथो दानो रानगोन बियो, सान्दुंआ जिबायदि गोसाखा। दिनै एसेल' खाग्रोबाय आं, मालाबा बुरजा खानोसै। फाथो खाखांनानै आंहा एसे जुइस लोंसै, नोगोद गरममोन ना। एसे हरबाव, फिसाज्लानाव जुइस बिबाय आङो। नै दुगैखांनानै जुइस लोंबाय आं। फाथो खानाया एसे थान्दा मोननायनि। जुइस लोंखांनानै साहा लोंबाय एसे। गोदै लोंनायखाय गोखा मोनबाय साहाखौ। साहा लोंखांनानै ओंखाम ओंख्रि संसै लोगोफोर। दाउदैसो एवनोसै आङो, दाउदै आलु लाब्रा दालि जल संसै। दालिनि थाव सेरनोसै, सामब्रामखौ बेयाव एवग्रोबाय आङो।
एवनानै नैबे दालियाव होनोसै ओमफ्राय दाउदै एवनोसै Kita mencetnya nggak sih cantik ada yang mendak lu suabin lah bre mendak selalu banyak dia nggak lu suabin kok ini sampai kasih